आंनि सासे गामिनि आरोना जेनेबा लोगो बियो रायलायनो होनदोंमोन दाख्लै सिट बुकिं खालामनाया होननानै फैसाया बबाव खरसा जायो बेखौबो सोंनानै होननानै थांना माबायदि सोंनो नागिरदों दे ada hampir akhir na रदे आं मोनसे बे होनोसै udah deh muncul kayak enggak terus hampir akhir ada apa ada बेयाव फैसानि बागै रायलायनो नागिरदों आरोना सोर बियो आंनि जोंनि गामिनि आंनि लोगो जायो ओमफ्राय बे फैसानि बागै आरो मायाव खरस जायो बेफोरनि बागै रायलायनो नागिरदों मा नाम सोरांसार होनो सोरांसार दाख्लै फर्म फिलआप खालामनाया सिट बुकिं खालामनाया दाख्लै खालामदोंमोन बियो आच्छा मा रायलायनो ओमफ्राय बिदिनो फैसाफ्राव मा खरस जायो बेफोरनि बागै रायलायनो नागिरदों आच्छा सोरां ना सोरां बाय अफिस बाय कल थांनाया माबा जे बिदिनो 12टा 1टासोआव 2टासोआव थाङो दै कला 1टानिफ्राय 3टासिमनि सारबा मेडाम होनानै रायलायबानो जाबाय नोङो 1टानिफ्राय 3टानि गेजेराव थाङो 1टानिफ्राय 3टानि गेजेराव थाङो बे टाइमाव मोजां मबाइलखौ लाबोबाय थाबानो जाबाय मबाइलखौ बे टाइमाव मबाइलखौ मोजाङै लाबाय थाबानो जाबाय नोङो खोनादों आंनाबो बे टाइमाव थांदोंमोनसो आंना बे टाइमाव थांदोंमोन सिगां खोनादों बेयाव मोजां रायलायबानो जाबाय नोङो मा सोङो नोंखौ सों हा जाबाय बेयाव मा रायलायो नोंखौ मोजां सोंबाथाय खोन्थाबानो जाबाय बेयाव माबाफोर सोंबाथाय नों मोजां रायलायबानो जाबाय मा रायलायो सोंबाथाय हिन्दी रोंखायोदा हिन्दी रोंखायोदा नोंथ' हा आंनाथ' नायखांदासो जालांजोबो बिदियाव दे होमबा दे ओंखाम जानोसै दै सोरांसा दे होमबालाय ओंखाम जाहैसै ओरैनो माला जमा जागोन नोंनिया माला जमा जागोन ना ओरैनो माला जागोन फैसा माबाया जमायनाया नोंसा इजों रायलायोबा आदाजों नोंसा इजों रायलायोबा माबा आदाजों रायलायोबा एसे मोजां जागौमोन ना थाबनो नोंसा आइ मोना बाबामोना जमा खालामगोन नोंसा आइ बाबामोना एसे जमायोमोनदां रायलायोबा खोनादों आदाया बुङाखै जानो आदाया बुङाखै जानो आदाया दानि बुङाखैमोन जानो बिदि होनना रायलायनो थांनायावना तो बुकिं खालामनो हाबाय हा नङाबाथ' एसे लेट जाबावगोन नङामोन माने सानसेसो लेट जाबावबा खोनाबाय ओमफ्राय जेने तेने फर्म फिलआप खालामनानै जेने तेने बुकिं खालामना दोनबाय थ' नोंबो सोरबा गुबुनखौ माने इनफरमेसन होनाङा जेनेबा खोन्थानाङा जे आंनिया बिदि कम्पानियाव खामानि नांबाय होननानै दा नङाबा बिबो फैनो नागिरबा सिदा बिबो मोननाय नङा जेनेबा बिनियाथ' बुकिं जाखाया नोंनियासो जाखानाय ना ओमफ्राय बिबो फैफानो ओंखारबा बिबो फैबा थ' उनाव मा जागोन नोंबो मोननाय नङा बिबो मोननाय नङा जेनेबा बिदि जागोन माने बिनि थाखायनो थ' बिनि थाखायनो जेनेबा रावनोबो खोन्थासनाङा माने दा नों फैग्रो मावग्रो मावनानै मोजां नांबा सोरखौबा माबानो हाबाय आरो खोन्थानो हाबाय नङा बिनिखायनो रावखौबो दा खोन्थाथ'नाङा नङाबा नोंबो नोंनियाबो जानाय नङा खामानिया बेनियाबो जानाय नङा माने थ' बेखौ गोसोआव लाखा आरोना थ' नों मावग्रो नों गामायग्रो बिनि उनाव खोन्थाहरनो हागोन आरो दे होमबा समजिजों रायलायबानो जाबाय हा औ दे नों माला हायो माला हाया ओमफ्राय गाबोन कल थांबाथाय मोजां रायलायबानो जाबाय नोंखौ सोंगोन बहानि नोंनि फादारनि मादारनि नामा मा नाम बेफोरखौ सोंगोन आरोना ओमफ्राय सोरनि माबायाव जेनेबा डकुमेन्टसफोरखौ इयाव फर्म फिलआप खालामदों सिटखौ बुकिं खालामदों बेफोरखौ सोंगोन नों बुंबानो जाबाय आरो आंनि लोगोजों सनजयनि माबायाव थ्रुयाव जेनेबा सिटखौ बुकिं खालामदों होनबानो जाबाय आरो नोङो मिथिबाय ओमफ्राय फैसाफ्रा बेसेबां इनफरमेसन होदों होनबाथाय बुंबानो जाबाय नोङो 23